गाइसमोन बिराद फेबाय आरोना। नै गाइस। माइब्रानि लोङा सानबाबो लोंफ्लांबाय आरोना। आथिंसो थांदों नङा? अ लोंफ्लांबाय आरोना गाइसमोन। गाइस। एकदमबारे। आं बिनि फागिनांसै ना गाइस। लोंफ्लांबाय आरोना, लोङा सानदोंमोन खिन्थु लुबै लुबै होयो दामि बुस्थु आरोना गाइसमोन। बोसोरसेनि। होबानो लोंफ्लाङो, खापखौनो साइडआव दोनबाबो सिख'नानै होयो आरोना गाइसमोन। गोदैमोन। उफाय गैयाना लोंफ्लाङो, लोंनो गोनाङा जायो बे 3 थारिख जायोना लास्ट गाइसमोन, लोंगोनानो आरोना, गाबोनबो लोंगोन आरोना। गाइसमोन। नोंसोरो गाइसमोन। आरो गाइसमोन, गाबोन लास्ट। बारा लोंला आरोना गाइस, गाबोन कानसे खापसे लोंसै आरो ओमफ्राय बैसागु बिदाय होनसै आरोना गाइसमोन। ओं, गाबोन लास्टनि बिदाय होनसै, खापसे खापसे बिदाय होनसै आरोना गाइस, बारा लोंला। दिनै हले फुरा दबायना होबाय आरोना गाइसमोन। जाबाय दे ना गाइस, गाज्रि मोनदोंला आरोना गाइसमोन।